दैदेननायाव जेबो बिसास गैया खारन अनजलि दैमारिया सासे फैलार लिडार बर' हारिनि थाखाय खारन बिथांनि मावलांनाय जिखिनि खामानि जों नुबोदों बिथांनि बे मावलांनायाव जोङो कुनु दिना देरहानाय नुफेराखै। रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरोम बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ ना आं सोरनि सायाव मा सावरायनो नागिरदों। आंनि बुंनांगौआ बेसो जोंहा जोंनि बर' हारिया दिनैसिम खनथाम गोरोबथा जाबाय। से नम्बराव जादों जोंहा BSc, 2 नम्बराव जादों जोंहा BTC, 3 नम्बराव जादों जोंहा BTR। जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनथामसिम गोरोबथा जानानै दिनैसिमबो नाथाय जोंनि मोनथा एबा जोंनि बर' हारिया आबुङै थांना थानो थाखाय मोनथायफोरखौ मोनाखै एबा जेलाव थानाय एक्स NDAB आदा आब'मोना जाहाथे दासिमबो जोबथेसालियावनो दं बेनि सोमोन्दोखौ लानानै जोंहा आरोबाव मोनसे मैया दाखालिसो अनजालि दैमारि मेमजों लोगोसे एक्स NDAB आदा आब'मोना दानाय मोनसे ABP अल्टारनेट बड' पलिटिकेल पार्टी बेनि सोमोन्दै जोंनि रायजो राजाफ्रा गोबां सोंखारिदों जाहाथे बेफोरनि एसे भिडिअखौ नायलांग्रोनि बेनि उनाव सावरायगोन। साननो रोङैनि थाखाय जोंनि BTCनि लाइमोनफ्रा बे 4 बोसोर 5 बोसोराव साख्रि मोनाखै होननानै आं सानना लायो। नाथाय दुखुआ नैबेहायसो आं रबिन्द्र बसुमतारी हिसाबै आंखो बे गोदान पार्टियावहा जयेन जादों होननानै बुंनायखौ आङो गावखौनो बिराद दुखु मोनदों खारन आं सानदों बिथां अनजलि दैमारिनि दैदेननाय बे आफादखौ बुङालासिनो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ बुंबा आं एसे गनायगौमोन। मानोनाने आंहा अनजलि दैमारिनि दैदेननायाव जेबो बिसास गैया खारन अनजलि दैमारिया सासे फैलार लिडार बर' हारिनि थाखाय खारन बिथांनि मावलांनाय जिखिनि खामानि जों नुबोदों बिथांनि बे मावलांनायाव जोङो कुनु दिना देरहानाय नुफेराखै आरो बेनिखायनो बेबादि फैलार दैदेनगिरिजों कम्पेयार खालामनानै जोंखौ बे आफादाव बे पार्टियाव हाबदों होनना बुंनायावसो आं बांसिन दुखु मोनदों। खारन जों सानो अनजलि दैमारि बिथाङा जि मोनसे पार्टि दादों डेम'क्रेटिक राइटखौ लाना दादों नाथाय बेसेबां साक्सेस जागोन जोंहा सन्देह दङ आरो बिजोंहाय जोंनि ओनसोलाव राजनितिक मोजां बिसार होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय गैया। बेनिखायनो बे गोदान पार्टियावहा आंखौबो जयेन जादों होनना बुंनायखौ आङो माब्लाबाबो गनायनो हाया आरो आङो जाय बुंग्रा बिथांखौ आं धिक्कार होदों आरो आयेनगत भाबै बिथांनि सायाव बिसार खालामनो थाखाय आं आयेनखौ खावलायदों। मैया दाखालिसो एक्स NDAPफोरजों लोगोसे जोंहा डक्टर अनजालि दैमारि मेडामजों जि मोनसे ABP होननाय अल्टारनेट बड' पलिटिकेल पार्टी होननाय मोनसे राजनितिक हान्जा एबा पलिटिकेल पार्टिया दाजादों जाहाथे बेनि सोमोन्दै गोबां रायजो राजाफ्रा गोबां कमेन्ट हरदों जाहाथे बे कमेन्टखौ आं बे भिडिअआव होआ अब्लाबो आं बेनि सोमोन्दैनो फंनैसो सावरायनोसै जाहाथे रायजोफ्रा इन्टारेस्ट दंबा खोनासंलांबानो जाबाय। बिदिब्ला थुदोना सावरायनोसै आंनि बुंनांगौआ बेसो जोंहा दिनैसिम बर' हारिया मोनथाम गोरोबथा जाबाय जाहाथे दिनैसिम जि गोरोबथाखौ लानानै जोंहा जोंनि बर' हारिनि थामोनथा एबा आबुङै थांना थानांगौ एबा सोरबा जेलाव थानाय एक्स NDAB आदा आब'मोना उदां जायैनि सोमोन्दै बिथांमोना बेफोरखौ मावफुंगोन एबा उदां खालामगोन होननानै जि पलिटिकेल पार्टि दादों जाहाथे बे पलिटिकेल पार्टिनि सायावनो आंबो बुङो जाहाथे बिथांमोना जुदि हारिनि मोजां खामानि मावनो होनना फैदों एबा हारिखौ मोजां दैथायलांगोन होनना फैदोंब्ला आंनि बायदिबा बिसोरजोंनो जोंनि रायजो राजाफ्रा थांनानै जाहाथे बिथांमोनखौनो सापर्ट खालामनांगौ। आंनि बुंनाया बेसोदि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ थांनानै सापर्ट खालामथारनांगौ आं बेखौ बुंबा जाहाथे जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना एबा BTCनि रायजो राजाफ्रा जाहाथे सोरजों थाङोब्ला जोंनि बर' हारिनि मुलाम्फा जागोन एबा लाब जागोन जाहाथे नोंथांमोना थांनानै बिथांमोनजों सापर्ट खालामबानो जाबाय। आरो बेनि गेजेरावनो आं फंसे खोथा बुंबावगोन जोंहा मैया दाखालिसो मोनसे भिडिअआव नुदोंमोन आं जाहाथे जोंहा आसाम आयेननि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि सारा बुंदों जाहाथे बिथाङा कुनु बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों बिथाङा थांफानानै केम्पिं खालामनो मोना एबा पलिटिकेल पार्टिजों उदाङै ओंखारफानो मोना एबा गाव
आरोबाव इलेक्सन गेलेनो मोना जाहाथे बिथाङा गावनि खुगाजोंनो मोजाङै बुंदों बेखौ जाहाथे आं दसे उनाव देखायनो थांबाय दं बिथाङा मोजाङैनो बुंदों बिथाङा जेब्लानिफ्राय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जादों बिनिफ्राय बिथाङा इलेक्सन गेलेनो एबा केन्डिडेट जानो मोनला बिखौ गावनि खुगाजोंनो बुंदों जाहाथे नोंथांमोना नायना लाग्रोबानो जायो बेनि उनाव सावरायगोन गोदान सरकार दानो हागोन आरो बे गोदान सरकारासो बिटिसिखौ खुंनो हागोन आं दा राजखान्थिनि गोजानाव दं गतिके जिहेतु इलेक्सन जाफिनसिगोन दा बयबो सोरबाया देरहादोंमोनब्लाबो सोरबाया इएम जादोंब्लाबो सोरबाया सिट जादोंब्लाबो बिटिसिनि जिथु सम माने 5 बोसोराव जिहेतु जोंनि जाफ्राथ' भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंदों दा जायनो गोदान देरहागोन बेसो बिटिसिखौ सरकार सालायनो हागोन बेखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंलांखाबाय रायजोफोर भिडिअ गोबां गोलाव जाबाय नाथाय आं भिडिअखौ गोबां खस्थ' खालामनानै बानायदों जाहाथे दखानाव थानानै सानफ्रामबो आपडेट एबा ब्लग भिडिअ होनाया बेनि थाखायनो आंखौ निमाहाबानो जाबाय दिनै अब्लाबो आं एसे सम मोननायाव मोनसे भिडिअ आपडेट होबाय जाहाथे रायजोफ्रा बेखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों